खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राशि बायदियै सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। दिनै 18 अक्ट'बर 2025 मायथाइ एबा 31 आसिन दान 1432 मायथाइ सनिबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै धनतेरासआव नोंथांनि खाफाला देबि लक्ष्मीनि बोर होनायजों जोंगोन। नोंथांनि खामानि मावनाय जायगायाव मोनसे गोदान खाबु सोमजिगोन। मोजां रां थिसननायनिफ्राय मुलाम्फा जानायनि जाथावना थायो। नखरनि आबहावाया गोजोनथाव जागोन। नोंथाङा गोदान गहेनाफोर एबा जि-जोम बायनो हागौ। सावस्रिया मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों गोजों गोजा गाब। वृषभ राशि। धनतेरासआ नोंथांनि थाखाय रांखान्थियारि जौगानायनि खौरां लानानै फैदों। फालांगियाव मुलाम्फा मोनगोन आरो रां थिसननायनि गोदान खाबुफोर बेखेवगोन। नोंथाङा नोंथांनि नखरजों शपिं खालामनाय आरो फालिथायफोरखौ रंजानाय मोनगोन। गारि-मटरफोरजों सोमोन्दो गोनां रंजानायनि खाबु दं। सावस्रिया गोख्रों थागोन। लक्ष्मीखौ सिबिनाया जुनिया मुलाम्फा होगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों गलापि गाब। मिथुन राशि। दिनैनि साना मोजां जागोन। धनतेरासआव सना एबा रुफा बायनाया मोजां जागोन। नोंथाङा नोंथांनि खामानि थिलियाव बाखनायनाय मोनगोन। गोदान सोमोन्दोफोरा गोख्रों जागोन। नखरनि आबहावाया गोजोननायजों बुंफबनाय जागोन। दावबायनाया मुलाम्फा लाबोनो हागौ। नोंथांनि गोसोआ खुसि जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब-खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों अख्रां गोथां गाब। कर्क राशि। दिनै देबि लक्ष्मीनि आशीर्बादजों गोजाम आद्रा थालांनाय खामानिफोरा आबुं जागोन। रांखान्थियारि बिथिङाव जौगागोन। नखराव अननाय आरो गोरोबलायनाया बांगोन। धनतेरास फुजा खालामोब्ला मोजां फिथाइ मोनगोन। खामानि थिलियाव मान मोनगोन। सावस्रिया मोजां थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों सिलभार गुफुर गाब। सिंह राशि। दिनै फोथायथि थिखिनियाव थागोन। धनतेरासनि सानाव मोनसे गिदिर थिरांथा लानाया मोजां जागोन। रांखान्थियारि मुलाम्फानि जाथावना दं। नखराव रंजानाय थागोन। बिमा-बिफाजों फुजायाव बाहागो ला। मोजां खाफालखौ बांहोगोन। सावस्रिया मोजाङै थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों सनानि गोमो गाब। कन्या राशि। धनतेरास लक्ष्मीनि फुजाया धोननि खाबु लाबोगोन। दिनै फालांगिरिफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां सान। नखराव गोजोन थागोन। गोदान जि-जोम एबा इलेक्ट्रनिक बेसादफोर बायनो हागौ। सावस्रिया मोजां जागोन, नाथाय आदाराव संयम लाखि। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गोथां गाब। तुला राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय जोबोद मोजां जागोन। देबि लक्ष्मीखौ फुजिनाया सुखु गोजोनखौ बांहोगोन। नोंथाङा नोंथांनि जिउ राहायारि बिथिङाव जौगागोन। मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआव गोदै थागोन। नखरनि सुबुंफोरा माबा मोनसे मोजां खौरां मोनगोन। गारि एबा सम्पथिफोराव मुलाम्फा जानायनि मिजिं दं। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों फान्थाव आरो गलापि गाब। वृश्चिक राशि। दिनै नोंथांनि थाखाय जाफुंसारनायनि गोदान लामाया बेखेवगोन। धनतेरासआव गोदान रां थिसननाया गाहाम जागोन। गोजाम लोगोफोरखौ लोगो हमज्लायनाया गोजोनगोन। रांखान्थियारि थासारिया दिदोम थागोन। नोंथांनि सोदोबफोराव संयम लाखि। सावस्रिया मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला,
खाफाल गोनां अनजिमाया जादों 10 आरो खाफाल गोनां गाबा जादों रोजा मै गाब। धनु राशि, खाफाला दिनै नोंथांनि फारसे थागोन। धनतेरास फुजानि गेजेरजों लुबैनाया जाफुंगोन। फालांगि जौगानायनि इसारा दं। नखरनि सोद्रोमाफोरजों मोजां सम बारहोनाय जागोन। गोदान फालांगि जागायजेननो थाखाय बेयो मोनसे मोजां सान। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सोनाब खोला। खाफाल गोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो खमला गाब। मकर राशि, धनतेरासआ नोंथांनि थाखाय दिदोमथि आरो जौगानाय लाबोयो। नोंथाङा गोदान सम्पति एबा गारि बायनो हायो। नखराव रंजानाय थागोन। रांखान्थियारि मुलाम्फानि मोजां नेरसोन दं। नाथाय गावनि खरसाफोरखौ गोसोआव लाखि। सावस्रिया मोजाङै थागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सानजा खोला। खाफाल गोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफाल गोनां गाबा जादों हाथफ्ला गाब। कुम्भ राशि, दिनै गोदान खाबुफोरजों बुंफबनाय जागोन। धनतेरासआव रां थिसननाया मुलाम्फा जागोन। नोंथाङा नोंथांनि खामानि थिलियाव मान मोनगोन। नखरनि सुबुंफोरजों आरज गाबनाया मोजां गोहो लाबोगोन। सावस्रिया मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सा सानजा। खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफाल गोनां गाबा जादों निला आरो सिलभार गाब। मीन राशि, दिनै मोजां खाफाल आरो गोजोननायजों बुंफबनाय जागोन। धनतेरसनि आरज गाबनाया नोंथांनि न'आव देबि लक्ष्मीखौ लिंहरगोन। नोंथाङा रांखान्थियारि मुलाम्फा आरो गोदान खाबुफोर मोनगोन। नखरजों सम हगारनाया गोजोनथाव जागोन। सावस्रिया मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सोनाब। खाफाल गोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेजें फान्थाव गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव सानसेनि फानजामुथि नायनो मोजां मोनोब्ला सानसेनि फानजामुथिनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।